लोगोफोर नोंथांमोननि सेराव लानानै फैलायबाय daily used English sentences नोंथांमोना सानफ्रोमबो न'आव बाहायबाय थानाय सानफ्रोमबो न'नि मानसिफोरजों लोगोफोरजों रायज्लायबाय थानाय सेन्टेन्सफोरखौ दिनै आङो इंलिशाव नोंथांमोननो होनो नागिरदों स' नोंथांमोना बे सेन्टेन्सफोरखौ जेबो ग्रामारफोरजों रिलेट खालामाब्लासिनो बे सेन्टेन्सफोरखौ ओरैनो फरायबाय थानानै नायबाय थानानै प्रेक्टिस खालामनानै ला आरो ओरैनो नोंथांनि सालायाव गोरलैयैनो फैनाय खालामनानै ला हुदा खालामनानै ला जेबो ग्रामारजों रिलेट खालामनो नाङा बेयाव मा ग्रामार हाबना दङ मा ग्रामार हाबना गैया थार ना गोरोन्थि जेबो नायबिजिरनो नाङा मानो होनबा गासैबो सेन्टेन्सफ्रा थार जोबखा जोङो बाहायखाबाय थायो बेफोरखौ स' नोंथांमोना बेखौ खेबनै खेबथाम खेबब्रै खेबबा जेसेबांसिम खालामोब्ला नोंथांनि सालायाव गोरलैयै फैनाय जागोन बे सेन्टेन्सफ्रा बेबायदि प्रेक्टिस खालामनानै इजि खालामनानै ला जाहाथे नोंथांनि खुगायाव बेफोर सेन्टेन्सफ्रा जिहेतु नांबाय थाखागो नांनाय लोगो लोगो नोंथांनि सालायाव थाब फैयो आरो बुंनो हानाय जायो बिदि अबस्था खालामनानै ला गोरलै गोरलै सेन्टेन्स बयबो मिथिखागो जानांगो open the almirah आलमिराखौ खें बा आलमिरानि जायगायाव जायखिजाया जिनिसखौ नों बाहायनो हागोन open the door open the box बायदि बायदि स' मोनसे रोङोब्लानो नोंथाङा हाजारता सेन्टेन्स रोंनांगौ open the almirah open the box open the door बायदि बायदि आरोखि मोनसे हाबानो 10ता 20ता हाखानांगौ नेक्स्ट keep the almirah half open आलमिराखौ आधा खेंना खें खेंजोबनाङा आधा खें एबा keep the almirah एजार मानेबा आधा आलमिराखौ आधा खें थांसै नेक्स्ट एग्जांपल keep the almirah fully open आलमिराखौ आबुङै खेंना दोन एबा आबुङै खें नेक्स्ट keep the almirah slightly open आलमिराखौ इसे खेंनानै दोन बाहाय खेंनानै दोन keep the almirah partly open नैबे ओपन जानांगोन keep the almirah slightly open एबा keep the almirah partly open दरजाखौ बाहाय खेंनानै दोन एबा बाहाय खें बर'आ इसे खेंनानै दोन नेक्स्ट एग्जांपल put एबा keep जायखिजाया मोनसे बाहायगोन नोंथाङा put the clothes into the almirah आलमिरायाव जिफोरखौ दोन नेक्स्ट एग्जांपल keep the clothes properly don't mess up गोसोआव लाखि keep the clothes properly जिफोरखौ मोजाङै दोन बर'आ दोङोनिया जिफोरखौ मोजाङै लाखि एबा दोन आलाय सिलाय खालामनो नाङा mess up माने आलाय सिलाय दाखोर जानला मानला खालामना दोननाय don't mess up आलाय सिलाय खालामनो नाङा नेक्स्ट एग्जांपल keep एबा put मोननै बिथोराव जायखिजाया मोनसे बाहाय नोंथाङा put the clothes on the hangers जिफोरखौ हेंगार माने आलायग्रा जे बे आलायग्रायाव आलायनानै दोन ने जिफोरखौ हेंगाराव दोन take the clothes out of the almirah जिफोरखौ आलमिरानिफ्राय दिहुन बायजोआव दिहुननाय take out माने दिहुननाय ओंखायनो take the clothes out of the almirah जिफोरखौ आलमिरानिफ्राय दिहुन नेक्स्ट एग्जांपल close the almirah दाना close the almirah बा क्लोज खौ नों जेराव बाहायनाय close the door close the box बायदि बायदि आरोखि आलमिराखौ बन्द खालाम where is the nail cutter एबा where is the nail clipper nail cutter एबा nail clipper होनना बुङो जोंनि आसिगुर हाग्राखौ बर'आव लिरदों आसिगुर हाग्राया बबेयाव थाखो where is the nail cutter where is the nail clipper जायखिजाया मोनसे I can't find my charger आं आंनि चार्जारखौ नागिरना मोनाखै आं आंनि चार्जारखौ नागिरना मोनाखै where is my charger आंनि चार्जारा अबेयाव दं put on your white shirt today put on माने गाननाय मिथिखा सला गाननाय गस्ला गाननाय जि जोमनाय put on your white shirt today नोङो दिनै गुफुर सार्टखौ गान take off माने बख'नाय मा बख'नाय जन्था सेन्देल गस्लाफोरखौ उनाय take off your shoes नोंनि जन्थाखौ हु नोंनि सलाखौ एबा गस्लाखौ हु होमबाबो take off your shirts okay दाना थांसै नेक्स्ट remove the peel of the orange कमलानि बिगुरखौ लेम माने बोखारनाय गुसायनाय लेमनायानो जायो आरो बर'दों बा remove the peel of the orange कमलानि बिगुरखौ लेम एबा गुसुङैनो बुंनो हायो जोङो मोजांसिन peel of the orange orange-खौ जिर हांसै remove the peel of the banana थालिरखौ जिर एबा गुसुङैनो peel of the banana थालिरखौ जिर थांसै नेक्स्ट
apply oil on the hair खानायाव थाव फोन खानायाव थाव फोन message me एबा text me नोंथाङा सोरखौबा जुदि बुंनोबा आंनो मेसेज हर होननानै इंलिशआव बुंनोबा message me बा text me आंनो मेसेज हर थांनोसै next I have got so many pimples on my face आंनि मोखाङाव गोबां खालमाय जासोदों आंनि मोखाङाव गोबां खालमाय जासोदों next sorry थांद्रायबाय If you have oily skin, you may have pimples. नोंनि बिगुरा जुदि थाव गोनांब्ला नोंनियाव पिम्पल जानो हागौ Next example Switch on the TV एबा turn on the TV TV खौ खुलि Switched on the TV एबा turn on the TV TV खौ खुलि नै TV खौ खुलि बर'जों लिरदों Next switched off the TV एबा turn off the TV TV खौ बन्द खालाम मोननैनि भितराव जायखिजाया मोनसे नोंथाङा बुंनो हागोन जाय मोनसेखौ नोङो मोजां मोनो बेखौनो बाहायनो हागोन switched off the TV एबा turn off the TV TV खौ बन्द खालाम Next example Increase the volume एबा turn the volume up Increase the volume एबा turn the volume up Volume खौ बाराय Volume खौ बाराय बांहो Decrease the volume एबा turn the volume down आरो मोनसे दङ lower the volume बो होनना बुंनाय volume खौ खमाय TV नि रेडियो नि मानिबा जायखिजाया मिउजिक नि volume खौ खमाय होनना बुङोब्ला decrease the volume or turn the volume down or lower the volume okay थांसै next news live आव हो जों TV आव चेनेल सोलाय जे चेनेल सोलायब्ला news live आव हो होनना बुंबा मा होनगोन नोङो tune into news live News live आव लगाय Next sentence Tune into 641 मालाबा जोङो चेनेलनि नामखौ बुङाब्लासिनो चेनेलनि नाम्बारखौ बुङो 641 आव होनाय होननानै आमनिया बुंगोन नोङो Tune into 641 641 आव लगाय एबा 641 आव हो Next sentence Tune into news channel News channel आव हो News channel आव लगाय Keep the TV on एबा Keep the TV switched on TV खौ on खालामनानै लाखि जेखिजाया मोनसे नोंथाङा बुंनो हागोन keep the TV on नङाबा keep the TV switched on TV खौ खुलिनानै लाखि Next sentence He keeps busy with the TV throughout the day बियो सानफा थोलो TV जोंनो मुखुब थायो बियो सानफा थोलो TV जोंनो मुखुब थायो He keeps busy with the TV throughout the day Next sentence Don't spoil your eyes एबा don't ruin your eyes एबा don't damage your eyes एबा don't harm your eyes नोङो मेगनखौ गाज्रि खालामना लानो नाङा spoil माने गाज्रि खालामनाय ruin मानेबो गाज्रि खालामनाय धंस खालामनाय damage मानेबो गाज्रि खालामनाय जेखिजाया मोनसे जायखौ नोङो मोजां मोनो बेखौ बाहायनो हागोन don't spoil your eyes don't ruin your eyes don't damage your eyes नों मेगनखौ गाज्रि खालामनानै दाला Next sentence Watching TV too closely may damage, ruin, spoil your eyes खाथिनिफ्राय बर'आव लिरदों खाथिथारनिफ्राय TV नायनाया नोंनि मेगनखौ गाज्रि खालामनो हागौ Next sentence I love to watch serial एबा I love watching serial आङो serial नायना मोजां मोनो Next sentence This fan makes a loud sound बे फेना दावराव खालामो एबा दावराव सोदोब होयो मालाबा जोंनि फेनफोरा ख्रें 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 सोदोब खालामोना अब्लाना जों इंराजियाव बुंगोन This fan makes a loud sound Next sentence Get this fan repaired बे फेनखौ मोजां खालाम एबा फाहाम मोजां खालामनायखौ फाहामनाय होनना बुङोना ओंखायनो Get this fan repaired बे फेनखौ फाहाम Keep the fans regulator at 5 फेननि रेगुलेटर जों दे फेनखौ स्पिड होयो एबा स्पिडखौ बारायो आरो स्पिडखौ खमायो नों जुदि बुंनो लुबैबा फेननि स्पिडखौ 5 आव होनाय होनना बुंनोबा keep the fans regulator at 5 नङाबा गुसुङै बुंनो हायो जोङो keep the speed at 5 स्पिडखौ 5 आव हो keep the speed at 5 ओके नङाब्ला बर'जों बेनो एखे स्पिडखौ 5 आव हो बेबायदि नेक्स्ट सेन्टेन्स increase the speed of the fan फेननि स्पिडखौ बारायनानै हो
एबा स्पीड अफ द फेन सिम्पल आरो मोजांसिन जोङो बुंनो हायो इनक्रिज द स्पीड अफ द फेन फेननि स्पीडखौ बारायनानै हो एबा गुसुङै आरो मोजांसिन सेन्टेन्स जों बुंनो हायो स्पीड अफ द फेन फेननि स्पीडखौ बारायनानै हो नेक्स्ट सेन्टेन्स डिक्रिज द स्पीड अफ द फेन फेननि स्पीडखौ खमायनानै हो एबा रिड्यूस द स्पीड अफ द फेन एबा स्पीड डाउन द फेन मोजांसिन नै लास्टनिया स्पीड डाउन द फेन फेननि स्पीडखौ खमायनानै हो फेननि स्पीडखौ खमायनानै हो नेक्स्ट सेन्टेन्स I'll get my mobiles repaired soon आं आंनि मबाइलखौ थाबैनो फाहामगोन बिराद इन्ट्रेस्टिं सेन्टेन्स नाङाखै होमबा जायफोरखौ जों सानफ्रोमबो न'आव बाहायबाय थायो जोंनि न'नि मानसिफोरजों जोंनि लोगोफोरजों जोङो माने दैलि लाइफआव जेब्ला जों बाथ्रा रायज्लायो जों बै बाथ्राफोरखौनो बाहायनानै रायज्लायबाय थायो स' नोंथांमोना बेयाव जेबो ग्रामार नागिरनांगौ गैया जास्ट सेन्टेन्सखौल' प्रेक्टिस खालामबाय था नायबाय था खेबनै खेबथामसो नाय आरो फराय आरो बे बाथ्राफोरखौ गोरलैयैनो फैनाय खालामनानै ला सालायाव हुदा खालामनानै ला बेफोर बाथ्राफोरखौ खुगायाव फैनायनि अब्लानो नोंथाङा इंराजि रायलायनाय हुदाया लासै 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 फैगोन आरो खेबसे दै बाथ्राखौनो बुंबावदों I'll get my mobile repaired soon आं आंनि मबाइलखौ थाबैनो फाहामगोन get your mobile repaired नोंनि मबाइलखौ फाहामनानै ला नोंनि मबाइलखौ फाहामना ला next sentence it will cost rupees 4,500 बेयो 4,500 रां लागोन मिथिखा कस्ट माने दाम लानाय बेयो 4,500 रां लागोन फैसा लानाय लागोन आरो it will cost rupees 4,500 बेयो 4,500 रां लागोन it's better to buy a new mobile then एबा I would rather buy a new mobile बिनिख्रुइ साबसिन गोदान मबाइल बायनायानो मोजां जागोन जुदि फाहामनायावनो 4,500 लायोबा if it costs rupees 4,500 in repairing it's better to buy a new mobile then एबा I would rather buy a new mobile फाहामनायनिख्रुइ थारमाने गोदान मबाइल गंसे बायना लायनानै मोजां जागोन it's better to buy a new mobile बेनिख्रुइ साबसिन गोदान मबाइल बायनायानो मोजां जागोन एबा I would rather buy a new mobile एखे हांसे next sentence a good new mobile will cost minimum rupees 15,000 मोनसे मोजां गोदान मबाइला खमैबो 15,000 रां लागोन a good new mobile will cost minimum rupees 15,000 गंसे मोजां गोदान मबाइला खमैबो 15,000 रां लागोन बिराद इम्पोर्टेन्ट सेन्टेन्स नै मोनसे don't just be on mobile for all the day सानसेया मबाइलाव मुखुब थानो नाङा मबाइलाव थाबाय थानो नाङा सानसेया मबाइलाव थाबाय थानो नाङा जों गथ'फोरखौ बुंनोबा सोरखौबा एडभाइस होनोबा नोंथाङा बे सेन्टेन्सखौ खेबनै खेबथाम बुंबाय था एकदम नोंनि सालायजों बे सेन्टेन्सफोरखौ सिनाखि खालामनानै ला गोरलैयावनो फैनाय जेरैबायदिनो don't just be on mobile for all the day ओरैबायदि आरो नोंथाङा फार्स्टआव बेखौ लाखै बुंनांगोन don't just be on mobile for all the day बिदि जागोन जेब्ला नोंथाङा खेब्रै खेबा 10 बार सिम बुंगोन ना बे सेन्टेन्सआ नोंथांनि सालायाव इजिलि फैगोन आरो नोंथाङा बुंनो हागोन don't just be on mobile for all the day होनना बुंनो हानाय जागोन आरो बेबायदि फैनाय जानांगोन नोंथांनि सालायाव खुगायाव अब्ला नोंथाङा इंराजि सेन्टेन्सफोरखौ गोरलैयैनो बुंनो हागोन बेफोर सेन्टेन्सखौ जेबो ग्रामार नायनांगौनि बाथ्रा गैया ओरैनो खुगायावनो मुखासथाखानांगौ बेफोरखौ don't just be on mobile for all the day सानसेया मबाइलाव थानो नाङा next sentence get off the bed एमनिफ्राय ओंखार get off माने ओंखारनाय बासनिफ्राय ओंखारनायबो जायो जायखिजाया दंफांनिफ्रायबो ओंखारनो हागोन get off the bed get on the bed एमाव गाखो prepare the bed or make the bed बिराद इम्पोर्टेन्ट नैबे सेन्टेन्सआ prepare the bed एबा make the bed जोङो उन्दुनायनि सिगां जोङो बिसनाखौ साफा खालामो हिफोरखौ थाग थिग खालामो बेडशीटफोरखौ जोङो मोजाङै बयो आरो बे गासैबो खामानिखौ prepare the bed एबा make the bed होनना बुङो बिसनाखौ साफा खालाम बिसनाखौ रेडि खालाम prepare the bed एबा make the bed एमखौ मोजां खालाम next sentence my room is messed up आंनि खथाया आलाय सिलाय जाना दं my room is messed up आंनि खथाया आलाय सिलाय जानानै दं आलाय सिलाय माने आलाय सिलाय दाखोर आरो सियारा मुथिंबा टेबुला मुथिंबा बिजाबफोरा मुथिंबा जिफोरा मुथिंबा आलाय सिलाय लेथ्रा बेथ्रा जाना थानाय बेखौनो बुंदों my room is messed up आंनि खथाया आलाय सिलाय जानानै दं it's terribly hot today दिनै गिलु-बालु गुदुं गरम it's blistering heat today दिनै
बिराद गरम एबा गिलु बालु गरम It's a bitter cold today दिनै बिराद थान्दा It's a shivering cold today दिनै बिराद थान्दा एखे गुसु Next sentence The inverter is not functioning एबा working बो होनो हायो इनभार्टारा खामानि मावाखै खामानि होआखै The inverter is not functioning or working इनभार्टारा खामानि मावाखै एबा बे सेन्टेन्सखौनो जोङो बुंनो हायो The inverter is malfunctioning not working एबा not functioning होनाब्लासिनो malfunctioning माने माबा मोनसे इन्जिनफोरा जेबायदि खामानि मावनांगौ बेबायदि मावै बेखौ बुङो malfunctioning The inverter is malfunctioning Don't lean against the wall इन्जुराव हेलेंनो एबा सोनारनो नाङा मा बुङो जोंना हेलेंनायबो होनना बुङो बेखौ सोनारनाय थारमाने इन्जुराव हेलेंनो एबा सोनारनो नाङा Don't lean against the wall Don't lean against the wall and say next sentence long time no see नै बिराद informal sentence okay जेबो ग्रामार नायनांगौ गैया बेयाव ओरैनो खुगा खुगा बुंनानै सोलिबाय थानाय बेयो मोनसे informal sentence okay long time no see माने नोंखौ गोबाव सम नुथाराखैमोन गोबाव सम नुवाखै बिराद गोबाव सम जुदि नों नुवाखैबा हरखाबसो खोबा नों नुबाय गोबाव समनि उनाव अब्ला नोङो नैबे फ्रेजखौ बुंगोन नोङो long time no see as you wish एबा as you please नोंनि गोसो नोङो जि खालामो खाम नोंनि गोसो होनना बुङोब्ला as you wish नङाबा as you please next sentence I am safe by the grace of God इसोरनि अननायाव बासिनानै दङ थैयाखै होनना बुङो जे जोङो जों माब्लाबा बुङो जे मा खबरलै होनबाय इसोरनि अननायाव दं दे आरो थैयाखै अब्लाना जोङो I am safe by the grace of God बा I am fine सेफनि जागाव नों बायदि बायदि होनो हायो I am fine by the grace of God बा आं इसोरनि अननायाव खुसियैनो दङ I am happy by the grace of God इसोरनि अननायाव आङो खुसियावनो दं next example the wind is still today दिनै बारा दलरथार माने जेबो बार बाराखै दंफां लाइफांनि बिलाइफोरा मावथाराखै दलरलर एकदम still माने दलरलर the wind is still today एबा जों बुंनाय please stand still I want to take a photograph दलर गसं आं नोंनि फटोग्राफ मोनसे लानि I want to take a photograph stand still दलर गसं बा जों गथ'फोरखौ खुदियाफोरखौ बुंनो हायो नैबायदि can't you sit still दलर जना थानो हाया नोङो बिदि आरो can't you sit still माने दलर जिरायनानै थानो हाया नोङो can't you sit still ओरैबायदि next sentence the weather has suddenly turned bad बोथोरा हरखाबै गाज्रि जाना होदोंमोन बोथोरा हरखाब गाज्रि जाना होदों So लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बे माखासे सेन्टेन्सफोरखौ जोङो डेइलि लाइफआव बाहायबाय थायो नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोना बै सेन्टेन्सेसफोरखौ खेबनै खेबथाम बा जेसेबांसिम फरायोब्ला नोंथाङा हुदा जागोन बा सम सम नोंथाङा दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे बिदि जुदि नोंथाङा प्रेक्टिस खालामबाय थायोब्ला नायबाय थायोब्ला फरायबाय थायोब्ला बै सेन्टेन्सफोरखौ नोंथाङा एकदम इजिलि बुंनो हानाय जागोन आरो जेब्लानो बै बाथ्राफोरखौ गोनांथि जायो अब्ला नोंथाङा बे सेन्टेन्सफोरखौ गोसोआव फैगोन आरो गोरलैयैनो बुंनो हागोन आरो बेबायदि पर्याय नोंथाङा खालामना लानो हायोब्ला इंराजिखौ गोबां थाबैनो सोलोंनो हागोन आरो खोब थाबैनो नोंथाङा इंराजि सोलोंनो हागोन सो बेबायदिनो इंलिश भिडिअ लानानै फैगोन उननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै भिडिअ जों बाय बाय see you next